गसाइगाव बिएड कलेजाव जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार 72थि जोनोम सानखौ जोङो खुंदों, गाजा गोमजायै खुंदों। बेयाव फोरोंगिरिफोर फैदों आरो गोबां फरायसुला फरायसुलिफोर फैदों। फुंनि 10 बाजियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोदों। लोगोसे जोंनि गसाइगाव बिएड कलेजाव मोनसे थुनलाइयारि गौथुम दङ, बे जाहैबाय हायनामुलि, आरो हायनामुलिनि फिरफिलाखौबो जोङो बिरहोदों। आरो बे हाबाफारिखौ हायनामुलिनि बानजायनायावनो खुंनाय जादों। बेयाव जोङो गाहाय आलासि महरै बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि, बिजनी कलेजनि बर' डिपार्टमेन्टनि एचअडी डक्टर गोगोम ब्रह्म कसारी बिथांखौ जों गाहाय आलासि महरै जों मोननो हादों। आरो बिथांजों लोगोसे बर' डिपार्टमेन्टनिनो सासे एसिस्टेन्ट प्रफेसर अर्गा बसुमतारी बिथाङाबो फैफादों। बे हाबाफारियाव जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो गोथारै एक्टिभलि खन्थाइ आवरायनायाव बाहागो लादों, सुंद' सल' फरायनायाव बाहागो लादों। आरो जोंनि गसाइगाव बिएड फरायसालिमायाव बे हायनामुलिया 2019 मायथाइनिफ्राय खामानि मावबोदों। बे हायनामुलिया बर' थुनलाइयारि मोनसे गौथुम। बेयाव जोंनि फोरोंगिरिफोर दङ, फरायसाफोर दङ। आरो जोंनि मोन्थोरानो जाहैबाय, बे हायनामुलिनि मोन्थोरानो जाहैबाय सिबि आरो फेहेर। जोङो बर' राव आरो थुनलाइखौ आगानसे दावखोनायाव माबा मोनसे फिसा बिहोमा होनो हायो नामा, बे थांखिजों बे हायनामुलिखौ जोङो दानाय जादों। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंनिनो सासे लेक्सारार डक्टर अलंबार स्वर्गियारी बिथाङा DLEdनि थाखाय मोनसे बर' रावजों बिजाब लिरदों। बे बिजाबा जाहैबाय फरा सोलोंखान्थि खोन्दो 1। बे बिजाबखौ आंनि आखाइजों बेखेवदों। बिथांनि बिजाबा फरायसाफोरनि नांगौखौ सुफुंनो हागोन। जोबोरै मोनसे मोजां खामानि। आं बिथांनिसिम साबायखर बावदों। आरो जोङो मिजिंथिदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो थुलुंगा होनो हागोन। दिनैनि समाव जोङो जुदि नुयोब्ला फरायसाफ्रा गावनि गाहाय लामानिफ्राय एरखेलांदों बा गादलिनदों, बिदि जोङो नुयोब्ला बेबादि थासारिखौ जों सहायनो हाया। जों फोरोंगिरि हिसाबै जों लुबैयो साफ्रोमबो फरायसाफ्रा अर्गेनाइज जानांगौ, गावनि गाहाय थांखिनिफ्राय गादलिनो मोना आरो जिउआव उथ्रिसार जानांगौ, बेखौनो जों लुबैदों। दिनैनि बे थुनलाइयारि हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा खन्थाइ लिरनाय थुलुंगाखांगोन, खन्थाइ फरायनो थुलुंगाखांगोन, सुंद' सल' लिरनो थुलुंगाखांगोन, बिजाब लिरनो थुलुंगाखांगोन, बेखौ जोङो मिजिंथिदों। साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा गाव मुखुब थानांगौ। जेब्ला सासे फरायसानि गोसोआ लांदां जायो, बै लांदां जायोब्ला बेयाव भुत हाबो। एन एम्प्टी माइन्ड इज डेविल्स वर्कशप होननाय मोनसे राव दं इंराजियाव। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो मुखुब खालामनांगौ। आरो मुखुब खालामनोब्ला फरायनायजों लोगोसे बायदि रोखोमनि मोजां खामानि मावनांगौ। बेनि गेजेरजों लेजार टाइम एक्टिभिटिसआ इउटिलाइज जागोन। जोङो नाजागासिनो दङ, जों जेसेबां हायो जोङो खामानि मावनो जों नाजागासिनो दं। फैगौ बोसोराव जोंनि हायनामुलिया 5 बोसोर जागोन। बे 5 बोसोरखौबो जों गाजा गोमजायै जों खुंगोन। बेखिनियानोसै।